खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 मार्च समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांना गोसोआव गिखांबाय थागोन। जानो लोंनो सुख गैयै जागोन। बृष राशि। नोंथाङा थांखिखौ जाफुंहोनायाव गोबां नाजागोन। दसे समबो ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा। मिथुन राशि। सांग्रांथि गैयाब्ला बेफार फालांगियाव खहा गोनां जागोन। गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। कर्कट राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांनो हागौ। सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। सिंह राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गिदिर साजा मोननो हागौ। नोंथाङा उन दाहा खालामनांगोन। कन्या राशि। हरखाब लामा ससेयाव सोरजोंबा लोगो मोनगोन। गोसोआव बायदि सिमां सुजुना लामा हान्थिलांगोन। तुला राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांनायनि आसा दं। साना गाहामैनो बारलांगोन। वृश्चिक राशि। रावनिबो खोथा बाथ्रा खोनासंनो गोसो जानाय नङा। गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। धनु राशि। जिउनि थांखि लानायाव जेननांनो हागौ। नोंथाङा गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मकर राशि। नोंथाङा जानाय लोंनायाव बाहागो लानो मोननो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। मोनसे जायगायावनो दलरै थानो गोसो जागोन। मीन राशि। नोंथाङा गोजान लामा दावबायनांनो हागौ। नुफेरै जायगाखौ नुनो मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।